बेसेन नाङै गथ' जोनोम जानो हानाय सावस्रि बादा। जेनिटफा IVF मिरु गुवाहाटीया 28 जानुवारि 2026आव क'क्राझाराव बेसेन नाङै इनफार्टिलिटि केम्प खुंफुंनो थाखाय थियारि जादों। गथ' गैयै थासारिजों जुजिनाय, नैथि खेब गोरबोआव थानो गोब्राब जानाय एबा गुबुन गायनेक'लजिकेल जेंनाफोरजों मोगा मोगि जानांनाय जराफोरखौ बाहागो लानो थाखाय हांख्रायनाय जादों। रोंगौसा हान्जाया बेनि सायाव सुबुरुन होगोन। गथ' गैयै फाहामथाय राहाफोर, गले गले गोरबो गारनाय आरो IVF, IUI फेलें जानाय, गायनेक'लजिकेल जेंना आरो गोबां। नोंथाङा क'क्राझाराव थानाय प्रगति भवननि साखाथियाव थानाय इनफिनिटि हेल्थ केयाराव बेसेन नाङाजासे बे बेरामनि थाखाय फाहामथाय लाफैनो हागोन। फाहामथाय लानायनि थाखाय नोंथांनो सुलाद लानो थाखाय जानबुं अनजिमा होखानाय दङ, 8609094000, 9874218237।